हौवाया थैदों आरो आं लागोन नोंखौ मोनाबा थैगोन आङो। हेलो स्नाफोर गुड इभिनिं आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ आरो आंबो सोलिनायाव मोजां दङ। दिनै आङो नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ शेयार खालामनो होननानै फैलायबाय। बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो। बे भिडिअआनो जाहैबाय नै आङो दाख्लैसो साननैसो सिगां माने सासे आदैनि ससियेल मिडियायाव हिन्जाव नागिरनायनि बागै एसे भिडिअ शेयार खालामदोंमोन ना। दा बेनि बादैनो आंबो एसे बेनि बादैनो एसे बाथ्रा बुंनो सानदों आरोखि आङो। दा माने आदैया जे दिनाव बेफोरबायदि ससियेल मिडियायाव हिन्जाव नागिरदों बेनिफ्रायनो माने आराव जानानै भाइरेल जागासिनो आरोखि। सोरबाबा फन हरनानै कल रेकर्डखौ माबा खालामनानै होनाय शेयार खालामनाय आरो सोरबाबा हाबा होनायनि माबा भिडिअ इडिट खालामनानै होनाय बेफोरबायदि बिराद माबा भाइरेल जागासिनो दं आरोखि। ओमफ्राय आंनि बायदिबा आं सानो आरोखि बेफोरबायदि बिफानि समान बैसो जानाय मानसिखौ मानो बेफोरबायदि मजाक खालामनांगौ बेफोरबायदि सानो आरोखि आङो। बिफानि समान मानसिखौ जाय इडिट खालामग्रा बिसोरथ' बांद्राय बैसोनि जाखानाय नङा। बैसोनि मानसिफ्राथ' बेफोरबायदि खालामखायाबो। ओमफ्राय गावनिनो बिफानि समानखौ बेफोरबायदि मानो बेबायदि नंखाय बाखाय भिडिअ बानायनानै इडिट बानायनानै बेबायदि फानसावनांगौ बेफोरबायदि सानदों आरोखि आङो। बिनि न'खरनि मानसिफ्रा मा साननांगौ गाज्रि मोनजालायलांनायसो जासिगोन। फिसाफोरजोंथ' गाज्रि मोनजालायलांनायसो जासिगोन। मानसिफ्रा होनदों आरोखि बेफोरबायदि ससियेल मिडियायाव मानो हिन्जाव नागिरनांगौ मानांगौ बेबायदि होनदों आरोखि। नंनाया नंगौमोन ससियेल मिडियायावबो हिन्जावखौ नागिरनाङामोन। दा सिबायबा मा साननानै बेबायदि बुंथिनानै लाबायानो दे। ओमफ्राय अब्लाबो एसे देरसिन हिसाबै एसे मान होलायनांगौमोन आरोखि बिथांमोनहाबो। ससियेल मिडियायाव बेफोरबायदि जानला मोनला बेफोरबायदि होलाबायनायखौ आं मोजां मोनाखै। बिराद जानला मोनला होनाय मोनदों आरोखि आं खालामनानै होनायखौ। एसेथ' साननानै नाय बैसोफोरखौ नायनानै। बेफोरबायदिनो सिबाय सोरनो बुंनानै लागोन सोरनो मागोन जानानै खिबा जानो ससियेल मिडियायाव जाय मानसिनि माबायाव फेसबुक पेजाव हगारदों बे मानसियाबा खिबा एसे होननानै होबाय ओमफ्राय दे होमबालाय होनलायनानै बिदिनो थ्र' हगार हरनाय जाखो ना माखो। हगारनाया हगारबाय दे एसेथ' रेसपेक्ट होलायलायनानै एसेथ' मान सनमान होबानो जायो। बिफानि समान हिसाबै बेसारा नांगौ जाबाय सोरनो खिथाबाय थानो ओरैबो नागिरनाय मानाय बिदिनो फट' हरलायनाय मानाय सोरनो खिथाबाय थानो साननानै डाइरेक्ट ससियेल मिडियायाव होगारबाय बियो। आरो बेवलाय माथो बुहुल जानो आंथ' जेबो बुहुल मोनाखै। ओरै सोरनोबा खिथानानैबाबो बैखौ नायबाय थानायावबो नोङो सोरनोबा फट' हरनाय सोरनोबा नायलायनाय फसायै थायोना। दा बे ससियेल मिडियायाव डाइरेक्ट खिन्थानानै लाबाय जाय फसायो बे लादो। आरो बेवलाय माथो गाज्रि दंमोन बेखौलाय माने एथ' ओरै बेबायदि इडिट खालामज्रांबायनांगौसि आं मोजां मोनथ्राखै आरोखि बेफोरबायदि खालामनायखौ। आङो बे भिडिअफोरखौ एसे नोंथांमोननो शेयार खालामना होनोसै। बेफोरबायदि इडिट खालामनाय मानाय सोर कल हरनाय बेफोरखौ एसे शेयार खालामना होनि आङो नायना लादो सनाफोर। नुबायना सनाफोर माबायदि इडिट खालामदों सुमिजोंसो हाबा जागारलायबायनो नै। बेफोरबायदिखि खालामबायो सोरबा बिफानि समानखौ। बेसारा बेफोरबायदि जागोनखौनो सानाखैमोन जागोन लाजिनायसो मोनलायलांबायदां। मोजां जागोन साननानैसो होदोंमोन जागोन बियो फेसबुकआव। हेल' लोगोफोर आं सासे आदानि सायावसो भिडिअ लाबोदों आरो ना। दिनै बे आदाया हिन्जाव नांगौ होननानै ससियेल मिडियायाव फोरमायनाय हिसाबै आं दा बियो मबाइल नाम्बारबो बुंना होखादों नालाय आं बेयाव फन बुनानै माबायदि रायलायो माने जुदि लायोबा आंनो थांगोन आरो बेजों रायलाय। दे अ नाम्बार खोन्थाखाबाय आं फन बुनानै र' नाम्बारखौ टाइप खालामग्रोन दे दसे उनाव लोगो मोनफिनगोन। फन बुबाय दे लोगोफोर बोराया नै र' हमनि। हेल' अहाय नांदोंथाय बियो? अहाय नांदों? क'क्राझार नांफैदों। अ दाखालि वाट्सएपाव माबा फेसबुकाव नाम्बार होनायामोन दा आदा? औ। ओमफ्राय जोंनाव माला फैगोन आदा? जोंना माबायाव कार्बि आलंआव आदा। कार्बि आलंआव। नायनाय जागोन नोंखौ बे वाट्सएपाव नुगोन ना मायो? मानसिखौ नायनाय थागोन। फेसबुकावबो नुगोन आंखौ आदा। बे नाम्बाराव नुगोन ना? औ बे नाम्बाराव। ओमफ्राय आङो माबा नों बेसेबां बोसोर जाखो आदा? आंथ' 50 बारबाय 50 साननो लादों। अ आंना 22 आरो। 22 आङो। 22? औ। नों सिख्लायनो बोरैनाय? सिख्लायनो 22आवथ' बुरैयाखै नालाय आंना मामा आरो हौवाया थैदों आरो। ओमफ्राय आं नोंखौ मबाइलाव नुनानै बिराद साबजादों आरो। गथ' गैया?
गथ'आ सानै दङ जेवजा बेसे गिदिर जायो मामा सानैबो 8 बोसोर जाबाय बेखौथ' नों गारना फैनो हायो माना लांफागोन आङो आङोथ' बिदि लानायखौथ' आङो हा गथ' गोनांखौ लाया आरो मानो गथ' गोनां माने गथ'खौ आंनो नाङा जोंहा गथ' दंखाबावोना नोंहाबो गथ' दङ आंहाबो गथ' दङ एखेसो जागोन ना जारला जागोन नोंनालाय साबेसे दङ आंना साथाम बेसेबां गेदेरखो माखासेया सानै हाबा जाबाय ओमफ्राय सानैया हाबा जाबाय ओमफ्राय आरो सासेया सासे हाबा जायै दंबायो सेंग्रा ना सिख्ला सेंग्रासो बेसेबां होमबाबो आं लांफागौमोन आरो गथ'खौ आंथ' मबाइलाव नुनानै नोंखौ बिराद फसन जादों आरो ना फसायनायाथ' फसायथाव मोजांदों दे ओमफ्राय आंनि मथेसो जानांगोन ना लादो बाल अननानै आं आरो 50,000 फैसा लानानै थांगोन ओमफ्राय आंनि नामाव हाबो दंबावोसो बे गथ' लानायखौ हानाय नङा दे नानि आं लागोन नोंखौ मोनाबा थैगोन आङो नङालै नङा आं गथ'खौ आं लानो हानाय नङा होनदां गथ' थाबाबो थायाबाबो नों आंखौ लानांगोन आं नोंखौ मोनाबा थैगोन आं नोंनि नाम लानानै आं नायगोरनाय दे दा सिख्ला बुरि नायगोरनाय आं सिख्लासो ना आं सिख्लाय माबा माबा फिसा थैजानायसो होनदोंना आङो ओमफ्राय नोंना फेसबुकआव मा नाम फेसबुकआव मा नाम फेसबुकआलाय बे सानसुलि बसुमतारी ना माबादों बे हगारनाया बे हगारदों ओमफ्राय आं लागोन नोंखौ रावजोंबो दाजासै नङा आं फेसबुकआव नायगोरनांगोन ना नोंनि महर मोखांखौ नायगोराबा नोंलाय फेसबुकआव माबा आंखौ सिनायखागोन ना नुबायना सनाफोर नोंथांमोना भिडिअखौथ' माबायदि इडिट खालामनानै होदों इडिट खालामग्राफ्रा आरो फन रायज्लायहरग्राफ्रा माबायदि रायज्लायदों गावनि फिसायखौनो अन्थाव बाथाव लुथुथु थार गावना फिसाया बेखौनो गोथां गोब्रामखौनो आंना फिसाया थैबाय होनलाबायबाय बेफोरबायदि हामगौ सोरबा खुगाखौ मोन्दै फिसायखौनो बिदि होनलाबायबाय फाग्लिनि बेहाबो होननोथाय होननो फिसाय गारबाय बेफोरबायदि होनबाबो माबा मोनसे खोथामोन मानोलाय अन्थाव बाथाव फिसायखौलाय गोथांखौनो थैबाय होननानै बुंबायबायनांगौसो मोजां मोनथ्राखै आङो बेफोरबायदि बुंलाबायनायखौ बेफोरबायदिखै बुंबायबायो सोरबा नोंथांमोना भिडिअखौ नुनानै मा सानखो आंथ' मोजां मोनथ्राखै बेफोरबायदि बिफानि समानजों बेफोरबायदि मजाक खालामनायखौ हामाहाय बेफोरबायदि खालामनो दा आङो नोंथांमोननो बेखौनो आंनि फलोवार्सफ्रा सोरबाफोर नुवाखैबा नायथोंसै होननानै शेयार खालामनानै होबाय बिदिब्ला दिनै भिडिअआ एसेनोसै सनाफोर भिडिअखौ नायनो थाखाय बयनिसिमबो थेंक इउ गोजोन्थों आरो आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामदो आरो लोगोसे साबस्क्राइब खालामना होदो सनाफोर